आलि तालुकदार, रहमान आलि, बाहार आलि, बे साथाम मानसिया जोंनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ 3 मेयाव दुधनैयाव जि बैसागु हाबाफारि जादों, बेनिफ्राय लाबोनानै बिसोरो रेप खालामदों। आरो बे रेप खालामनाय खौरांखौ मिथिनानै जोंनि हिरण्मय खाख्लारि, जाय रुंसारि जाबाय, बिथांमोना खबर लानो थांदोंमोन। आरो बेयावनो बे शेखबर आलि आरो लोगोसे आर्मिना बेगम, जों मिथिनायाव बियो दहन आलिनि न'खर। साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनाय अनसायनायखौ बावहरग्रोबाय लोगोफोर। दानिया आपडेटखौ नायलांदो, ओमफ्राय खोनासंदो। आरो दायो लोगोफोर, दाख्लिहाय जानानैहाय थांनाय हिरन्मयनि माखासे काहानिफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बिजिरनो थाखाय लुबैदों। ओमफ्राय माखासे बेबायदि माने ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय, ससियेल मिडियायावहाय माने बिबुंथि होनाय सारमोन, बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि, ओमफ्राय आबोफनि दैदेनगिरि बिथांमोना बे थैनाय न'खरावहाय थांनानैहाय माखासे सुलाद लाहैनाय, सुलाद लाहैनानै बे दायनिगिरि हिरन्मय खाख्लारिखौ सिथारग्राफोरखौ माने दायनि साजा होनो थाखायहाय दिनै माने गासैबो आफादफ्रानो दिनैहाय माने दाबि खालामदों। दायो बे हिरन्मय खाख्लारि फंबायखौ, बियादैखौहाय सिथारनायनि फिथाइखौहाय दिनै जाय हिरन्मय खाख्लारिखौहाय सिथारदों, बिथांमोनखौ जोबनो गैयै लाइफ टाइम साजा बिसोरखौ होनांगौ। आरो बे हिरन्मय खाख्लारिखौहाय जायहा दिनैहाय बुथारबाय, बिसिनि न'खर, जायहा बुथारदों, बिसोरो लाइफ टाइम जेल जानांगौ। आरो सरकारा बिसिनि न'खरनि सायाव 20 लाखसो बेफोरबायदि माने अनुमय होनांगौ आरोखि। ओमफ्राय दिनै बे जाय दिनै हिरन्मय खाख्लारिखौहाय बुथारदोंमोन बा सुथारदोंमोन, सिथारदोंमोन आरोखि, बे मानसिखौहाय दिनैहाय माने जोबनानै दोनदों। दिनैहाय जेलावहाय जोबनानैहाय दोननायजोंल' बेखौ जानाय नङा, बेखौहाय लाइफ टाइम बेखौ माने जेलावनो दोननांगौ, नङाब्ला बेखौ फासि होनांगौ। बेनो आरोखि डिमान्डआ। दिनै ट्राइबेल जाथिखौहाय सिथारनानैहाय दिनै नन ट्राइबेल मानसिफ्रा दिनै ट्राइबेल मानसिखौ दिनै नासयनो मोननानैहाय दिनैहाय माने गोजोननाय मोनदों। ट्राइबेल मानसिखौ बेफोरबायदि माने सिथारनो थाखायहाय मोनथाय गैया। ट्राइबेलनि हायाव दिनैहाय थानानैहाय बेफोरबायदि माने गुन्दागिरि, माखासे दुम दाखाल खामानि मावनायफोरखौ जोङो माब्लाबाबो लुबैया। बेनिखायनो जायहा जेरै खामानिखौ मावदों, दुस्थ'नि खामानिखौ मावदों, बे मानसिखौ जोबनो गैयै सरकारा साजा होनांगौ। बेखौनो दाबि खालामनाय जाबाय। दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय हामबायसै। Thank you. Fast ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै बोरै हायो थाबैनो साजा होनायनि राहा खालामनांगौ। दिनै जोंखौ गाग्लोबदों, गाबोन सोरखौबा खालामबावगोन। बेखौ जों मालाबा हाया, सहायनो हाया। आरो लोगोसे बे हाया, जेरावनाखि बे गाग्लोबग्राफ्रा थादों, बे हाया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव दङ। थारैनो जों जोबोद दुखु मोनदों रादाबखौ मोननानै। दाख्लैबावै जाथाया जादों 5 मे आरो बेनि उनावहाय बे 5 मे खालि जोंनि जाय अनजालु हिरन्मय खाख्लारि, बेखौ माखासे मानसि महरै जुनाद आखुनि, बिसोर जाहैबाय गाहायै धन आलि तालुकदार, रहमान आलि, बाहार आलि, बे साथाम मानसिया जोंनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ 3 मेयाव दुधनैयाव जि बैसागु हाबाफारि जादोंमोन, बेनिफ्राय लाबोनानै बिसोरो रेप खालामदों। आरो बे रेप खालामनाय खौरांखौ मिथिनानै जोंनि हिरण्मय खाख्लारि, जाय रुंसारि जाबाय, बिथांमोना खबर लानो थांदोंमोन। आरो बेयावनो बे शेखबर आलि आरो लोगोसे पुर्निमा पार्मिना बेगम, जों मिथिनायाव बियो दहन आलिनि न'खरनि मानसि, बिथांमोनहा। उननिफ्राय सिगांनिफ्राय बायदिसिना हाथियारजों गाग्लोबदों आरो बेवहाय गोब्राब जखम मोननानै जोंनि रुंसारि जानाय हिरण्मय खाख्लारि थांनाय 17 मेयाव गुवाहाटियाव बिथाङा रुंसारि जाबाय। आरो बे समाव आंजों दङ रुंसारिनि अनजालि बिमा बासन्ति खाख्लारि बिथां दङ, बिथांनि दुखुथिया न'खर बेवहाय दङ। जोंजों बे समावहाय दङ गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंहा कामरुप बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ आरो दायो गोबां गेदेमा सुबुंफोर बेवहाय दङ। जोंनि खौरांगिरि नोंथांमोन दङ। बे समावहाय जोंनि गोथौ दुखु मोननायखौ जों फोरमायदों। जानाङै जाथाय जोंनिफ्राय बे बाथ्राया स्पस्ट रोखा रोखा आनकम्प्रमाइजिं मोनसे एटिटिउड जोंहा दङ जे बे मानसिफोरखौ आसलथे जों दिनै खोनादों जे बिसोरखौ जेलाव हरबाय, नाथाय जोङो सरखारखौ बुंदों, जेलाव हरनायनि उनाव बिसोरो गगोन नामा? जोङो लुबैदों बे लम्पटफोरनि जि साजा, बे साजाया जिउ साजा जानांगौ आरो बेखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै बोरै हायो थाबैनो साजा होनायनि राहा खालामनांगौ। दुखुथिया न'खरा सरखारनिफ्राय रां अनसुंथाइ मोननांगौ, 20 लाखसिम सरखारा होनांगौ। बे बेलायाव जों सरकारखौ दाबि खालामदों, मानोना बिथांमोनहा जोंनि हारिनि, जों जाबाय थागिबि हारि, थागिबिनि सायाव जे रोखोमनि गाग्लोबदों बेखौ सहायनो हाया। दिनै जोंखौ गाग्लोबदों, गाबोन सोरखौबा खालामबावगोन, बेखौ जों मालाबा हाया, सहायनो हाया। आरो लोगोसे बे हाया जेरावनाखि बे गाग्लोबग्राफ्रा थादों, बे हाया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव दङ। माबोरै हाबनो मोनखो बिसोरो? बेनि सायाव सरकारा नायबिजिरनांगौ, हायोबा होखारनांगौ बिसोरखौ। दिनै जोबोरै दुखुनांथावना जा हिरण्मय खाख्लारि बिथांनि अबथिरा होननानै बुंनांगोन। बे बैसोआव मालायनि आखाइजों जे इनायै माने खास्रि बिस्रियै बे जोंनि गेजेराव दानसुथानानै बेबायदि जाथायनि सायाव जों दुलाराय बाथौ गौथुम जानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आरो बेजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे बिथांमोननि न'खराव खौरां लाफैदों। जाथायखौ खोनानानै जा रंजालि बैसागु फोरबो खुंथाइ फालिथायाव नायनो थांनानै आरो हरनि समाव फैफिननाय समाव जा दुथांफोरा लोगो माने लांखारनानै जा रेप खालामनाय बे जाथायनि सायाव।